बिटिआर सरकारनि मोनसे गोदान बिथांखि आबादारिफोरखौ जौगाहोनाय थांखिजों आबादारिफोरनि फोरोंथाय मावबादा खुंदों। बिटिआर ओनसोलनि आबादारिफोरखौ जौगाहोनाय आरो आबादनि बेसेनखौ गोरलैयै हाथायाव फाननो हानाय एबा न'आवनो गोरलैयै फाननो हानाय माखासे सुबिदाखौ नोजोर बोनानै दिनै 14 नं चिरां दुवारनि सिङाव थानाय आबादारिफोरनो फोरमायनाय आरो फोरोंनायनि मोनसे मावबादाखौ खुंनाय जायो। 14 नं चिरां दुवार ब्लक इउपिपिएलनि मावख'आव खुंनाय बे मावबादायावनो बाहागो लायो फार्मार सेलनि गाहाय नेहाथारि अमरजित बसुमतारी, चिरां जिल्ला फार्मार सेलनि आफादगिरि दपेन चन्द्र नार्जारी, इउपिपिएलनि मिडिया सेक्रेटारि हान्थिगिरि नार्जारी आरो दोलोनि गोबां बिबानगिरिफोराबो बाहागो लायो। थारमाने दिनै 14 नं चिरां बे ब्लक कमिटि इउपिपिएलनि दैदेननायाव दिनै बे सान्थिफुरावहाय ब्लक अफिसावहाय मोनसे डिसकासन जादों। माने जोंनि 10टा प्राइमारिनि दैदेनगिरिफोर फैदों, ओमफ्राय माखासे आबादारिफोर फैदों। दा खोथाया जाहैबाय बे आबादारिफोरखौ लानानै जोङो इउपिपिएल दोलोआ गोबां खामानि मावनो ओंखारदों। दा बेखौ दैदेननो थाखाय इउपिपिएल दोलोआ अलरेडि फार्मार सेल दानानै होबाय। बे फार्मार सेलखौ दानानै होनाय हिसाबै फार्मार सेलनि दैदेननायाव गोबां जायगायाव दा आबादनि सायाव एवारनेस प्रग्राम फैदों, खालामनाय जादों। आरो लोगोसे मा खालामनो नागिरदों, बे आबादारिफोरखौ ज' खालामनानै मोनफ्रोमबो ओनसोलाव मोनफा मोनफा एफपिसि अर्थात फार्मार्स प्रडिउसार कम्पानि दानायनि जों दा हाबाफारि लादों। दा बेनि सायावनो एफपिसिआ मा जिनिस, बेखौ मारै दानाय जायो, बेखौ मारै आबादारिफोरखौ जों खौसे खालामनानै एफपिसिजों डेभेलप खालामनो हायो, बेफोरनि सायाव मोनसे सांग्रांथियारि मेल खालामनाय जादों। गोबां सोंनाय फिननाय जाबाय। दा बिथांमोनजों बे सावरायलायनायावहाय एफपिसिनि सोमोन्दै डिटेल्सै बुजायनानै होनाय जाबाय। आसा खालामदों जोंनि गोबां आबादारिफ्रा बे एफपिसिआव बाहागो लानानै साफा साफा शेयार हल्डार जानानै गाव गावनि आबाद मावनायनि बिबांखौ बांहोगोन आरो बांहोनानै जोंनि बे आबादफोरखौ एफपिसिनि जोहै, एफपिसिआ जिहेतु मोनसे कम्पानि, एफपिसिनि जोहै देश बिदेशआवहाय जों एक्सपर्ट खालामहरनो हायो। दिनै नोंथांमोना नाय, गोबां जों दाउदैनिफ्राय हमनानै नानिफ्राय हमनानै गुबुन रायजोनि सायाव जों निर्भर जानानै दङ। दाउदैयाबो जोंनो लाख लाख दाउदै दिनै जोंनो नांगौ। दिनै जोंनाव प्रडाक्सन जाया, जों खिन्थु दाउदैखौ जायो। बे दाउदैया बबेनिफ्राय फैयो? गुबुन रायजोनिफ्राय फैयो। दिनै जोंनाव ना जायो, नाया जोंनाव प्रडाक्सना खम, खिन्थु अथ'स' जों दैलि ना जागासिनो दं। बे नाया बबेनिफ्राय फैयो? अन्ध्र प्रदेशनिफ्राय फैयो। दिनै बे नाखौ जों हमथानो थाखाय नङा, दा जोंनि फैसाया नाखौ बायनानै जाबाय नालाय जोंनि फैसाया बहा थांगासिनो दं? अन्ध्र प्रदेशआव, बेंगलाव थांगासिनो दङ। दा बे जिनिसखौनो जों मा खालामनो नागिरदों, जोंनि आबादारिफोरखौनो ना दिहुननाय, अमा फिसिनानै अमा बेदर दिहुननाय, नङा होमबा? जोंनो जानाखि नांगौ, बे नांगौखौ फोलोमनानै आग्लायनायखौ जों बाहेरायावहाय एक्सपर्ट खालामनो हायो नामा? दा बिनि बेबस्था लानानै आबादारिफोरखौ जों मा खालामनो, रांखान्थियारि बिथिङाव जौगाहोनो थाखाय जों खामानि मावनो हायो नामा? आरो मावनोबा मारै मावनो हायो? हायोआ जाहैबाय नैबे एफपिसिनि जोहै। बेखायनो जों दा एफपिसिखौ दानायनि सोमोन्दैनो गुवारै सावरायलायबाय। सावरायलायनानै गोबाङा बुजिबाय, बुजिनानै दिनै एफपिसि दानो आबादारिफोरजों जिरायनानै, आबादारिफोरजों रायलायनानै एफपिसि दानानै हारसिं मावालासिनो ज' मावनानै बोरै उन्नति जानो हायो, बेखौ बिथांमोना रायजो राजाजों रायलायनानै बयखौबो एफपिसिआव सामिल खालामनानै रांखान्थियारि बिथिङाव जोंनि आबादारिफोरखौ, जोंनि रायजो राजाफोरखौ डेभेलप खालामनो नागिरदों। आरो थांनाय 17 बोसोराव जायनाखि जोंनि गेजेराव वार्क कालचार बा खामानि मावनायनि हारिमुवा गोमालांबायमोन, बे खामानि मावनायनि हारिमुखौ बोखांफिननो नागिरदों। आरो खामानि मावनायनि हारिमुवा जेब्लानो जोंना थांखांफिनगोन, अब्लानो जों रांखान्थियाव मजबुत जागोन आरो अब्लानो जों गाव गावनि आथिङाव गसंनानै थानो हागोन, उन्नति जागोन गासिबो बिथिङावनो। दिनैनि सावरायनाया बेनो। माखासे अपोजिसन पार्टिफोरना बुंबाय थायो इउपिपिएल सरकारा खुगायावल' बुंनो गोरों, थांखिखौल' लानो गोरों, नाथाय खामानियाव गैया होननानै बुंबाय थायो। बिनि सायाव मा बुंगोन? थारैनो नंगौ नामा? अपोजिसननि खामानियाथ' अपोज खालामनाय नङा होमबा? अपोजिसननि मिनिङा मा? उल्था। जों जेखौ मावो बिनि उल्था बुंखागोन। आरो नों दिनै जोंनि समाजा ओरैबायदि समाज, आं गाज्रि बुंनो थाङाखै, नेगेटिभाव नोंथांमोना दाला, माब्लाबा नेगेटिभ खोथा ओंखारो मिडियायाव, नङा होमबा? मिडिया बायदिनायफ्रा। दा खोथाया जाहैबाय, जोंनि समाजा ओरैबायदि मोनसे समाज, नों हारसिं मावनानै देखायबा बेजों जाया, बुंनांगोनबो नोङो। दा जों गावल' मावनानै जोंनि रायजो राजाखौ जुदि, जोंनि आबादारिखौ जुदि जों बुजायाबा, आबादारिया बोरै बुजिगोन? दिनै जोंनि गेजेराव कमिउनिकेसन गेप जादों। थांनाय 17 बोसोरावहाय हाबा हुखा जालायलायि जादों राजनितिखौ लानानै, नङा होमबा? दा बे गेपखौ जों फोजोबनो नागिरदों। दा जों आबादारिनि खाथियाव थांनांगोन, आबादारिया जोंनि खाथियाव फैया, नङा होमबा? दिनै आबादारिनि खाथियाव थांनानै जों आबादारिखौ प्रथमाव बुजायग्रोनांगोन। बुजायनानै बे जिनिसा मा, एफपिसिआ मा,
रांखान्थियाव मा रोखोम मुलाम्फा जागोन आबादारिया बेजों दा जों बेखौ बुजायनानैसो जों खालामनो हागोन ना आरो बुजायनोबा जों मा खालामग्रोनांगोन जोंनि मानसिखौ जों बुजायग्रोनांगोन नङा होमबा जोंनि मानसिखौ जों बुजायनोबा जों ज' जुथुमनानै सावरायलायनांगोन दिनै बिनिनो मोनसे अंख बाहागो हिसाबै दिनै जोंनि बे ब्लक कमिटियाव सावरायलायनाया जादों दिनैहाय जोंहा खोब गोजोनथाव बाथ्रा जोंनि फार्मार सेलनि आरो फार्मारफोरखौ लानानै जे मोनफ्रोमबो जोंनि समस्तिफ्राव मोनफ्रोमबो प्राइमारिफ्राव दिनैहाय फार्मार्स प्रडिउसार कम्पानि लिमिटेड एपिएससि जा दानाय जे हाबाफारि बे हाबाफारिया जा 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि अफ पिपल दिनैनि मावख'आव बाहाय जोङो लानानै खोब मोजाङै जों सावरायलायनो हादों आरो जोंनि फार्मार्सफोरखौ लानानै फैबाय थानाय समाव जोंहा मोनसे सिमां दङ जाय सिमांखौ लानानै जोङो बाथ्रायाव दं रों सोलों फोरों माव थां जौगा बे बाथ्राफोरखौ लानानै जों जथेस्थ' दिनैहाय जोङो साननाय फैदों आरो बे खामानिफोरखौ मावफुंनो थाखायनो दिनैहाय जोंहा नैबे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि फार्मार सेलनि जा गाहाय नेहाथारि अमरजित बसुमतारी बिथाङाबो बाहागो लाफैदों जोंनि इउपिपिएल दोलोनि जा मिडिया सेक्रेटारि हान्थिगिरि नार्जारि बिथाङाबो बाहागो लाफैदों जोंनि इउपिपिएल दोलोनि मावख' नेहाथारि डिम्बेश्वर उपाध्याय बिथाङाबो बाहागो लाफैदों जोंनि ब्लकनि इनचार्ज जा बिद्याधर ब्रह्म चौधुरी बिथाङाबो बाहागो लाफैदों आरो जोंनि चिरां जिल्ला आइजो गांखंनि इउपिपिएलनि जा गाहाय नेहाथारि जोंहा रंजालि ब्रह्म बिथांमोनहा बाहागो लाफैदों आरो जोंनि चिरां जिल्ला फार्मार सेलनि जाहा आफादगिरि दपेन चन्द्र नार्जारि बिथाङाबो बाहागो लाफैदों आरो ओनसोलनि गोबां जोंनि सानसुमै मेलेमजिबि बिथांमोनहा बाहागो लाफैदों आरो बे बाहागो लानायनि गेजेरजोंनो दिनैहाय जोंनि सावरायलायनाया मैखोमै जानानै थांदों आं बिथांमोन गासैनोबो आलासिफोरनो बे हाबाफारियाव मैखोमै बाहागो लाफैनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो बिथांमोननो साबायखर जासिबाय आरो फैबाय थानाय समाव जोङो जोंनि हाबाफारिखौ जाहाथे जोङो मैखोमै बाहागो लालायनानै जाफुंसार जानो हाथों बेखौ आङो बयनिसिमबो आसा आरो मिजिं खालामबाय